खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरां लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ फारि जोबजासे नायलां। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय क्वालिटि इडुकेसन मुभमेन्ट आरो आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइखौ बिथा खालामना जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा दखरा एबसुनि मानतिगिरि गुदि फरायसालि गेलेग्रा फोथारनिफ्राय नोलोबारि दखरा एबसुनि बिहुराम बर' गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथारसिम गोलाव साइकेल हानजा सुनाय हाबाफारि लायो। हाबाफारि बायदियै फुंबिलि गोथार आरज जोबनायनि उनाव हानजा सुनायनि थांखिखौ बेखेवना होयो जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथां आरो साइकेल हानजा सुनायखौ फ्लेग अफ खालामना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर' बिथाङा हाबाफारिनि गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि आनन्द दैमारि, जर'खा आलासि महरै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मानिक बसुमतारी, नेहाथारि फितरगोरा खुंग्रा दैमारि, फोरोंगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। दतमायाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मिनि राइस मिल राननानै होदों। आइजोफोरखौ हाबा हारिमु बिथिङाव समानै जौगाखांहोनाय असिला लानानै बिटिआर सोरखारा मोनफ्रोमबो गावसुंथा हानजा एबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मिनि राइस मिल राननानै होनाय बायदिनो दिनै क'क्राझार जिल्लानि दतमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय मोन 20 सेल्फ हेल्प हानजाफोरनो मिनि राइस मिलखौ राननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिजों लोगोसे दतमा ब्लकनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। अस्ट्रेलियायाव सासे भारतारि आइजोनि जिउ खहा। अस्ट्रेलियायाव सासे भारतारि आइजोखौ बुथारदों। बुथारजानाय एबा थैनाय सुबुंनि सिनायथिखौ चैतन्य माधवनी होनना मिथिनाय जादों। पुलिसआ सन्देह खालामदों दि आइजोखौ गावनि फिसायानो बुथारदों। बिथांजोनि थैनायनि उनाव आइजोनि फिसाया बिथांजोनि गोथै सहखौ अस्ट्रेलियायाव गारना थांदोंमोन आरो गावनि फिसाज्लाजों भारताव फैफिनदोंमोन। फिसाया फिसाज्लाखौ आइजोनि बिमा बिफानो गथायना होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आइजोआ हायद्राबादनि थागिबि। हाबानि उनाव बिथांजोआ गावनि फिसायजों थानो थाखाय अस्ट्रेलियायाव थांफादोंमोन। बिसोरहा सासे फिसाज्ला दङ। आइजोनि गोथै सहखौ सुनिबाराव अस्ट्रेलियानि बर'कलनि लामानि खाथिनि जरबान्दाव मोननाय जादोंमोन। हैदराबादनि उत्पल ओनसोलनि एमएलए भान्डारी लक्ष्मी रेड्डीया बिथांनि थैनायनि खौरां मोननायनि उनाव रबिबाराव आइजोनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमदोंमोन। रुंसारि आइजोनि बिमा बिफानि खावलायनायाव एमएलएआ बायजो हायुङारि मन्थ्रि बिफाननिसिम गांसे लाइजामबो लिरनानै आइजोनि गोथै सहखौ अस्ट्रेलियानिफ्राय हायद्राबादाव लाबोनो खावलायदों। राजखान्थिनि दुंबुर खौरां। लकसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ दासिम बिसायख'थि आय'गा फोसावना होआखैब्लाबो बिसायख'थिनि बारा आथिखालाव गोख्रों बारगासिनो। दासिम बिटिआरनि 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोआ बिजाथिनि मुंखौ फोसावना होआखैब्लाबो स्रोत सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला इउपिपिएल बिजेपि एजिपि दोलोनिफ्राय सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनो टिकेट होनो हासिगौ होननानै बे समाव मिथिनो मोन्दों। जोबोद गोजोनथाव खौरां। डिमाकुसि अर्गें क्लाबा बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामगोन। डिमाकुसि अर्गें क्लाबा डक्टर टिआव हादोरारि जोलुर ट्रफी गेलेनायाव बाहागो लानो दिनै रावना होबाय। बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगा बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ गाहाम हामलायना देरहासार जानायनि मिजिं खालामदों। दिनै 13 मार्चनि फुंनि समाव बिटिआरनि लाइमोन जौगा आरो गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ हादोरारि जोलुर गेलेनाय डक्टर टिआव फुटबल ट्रफी बादायलायनायाव बाहागो लानाय फुटबल टीमखौ गाहाम हामलायनाय बावहरना फ्लेग अफ खालामनानै बिदाय हरो। देग्लायनि डक्टर टिआव फुटबल ट्रफी गेलेनाय बादायनायाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि अर्गें क्लाबा बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामगोन। मख'जायोदि बे हादोरारि गेलेनाय बादायलायनाया देग्लाय दरं जिल्लानि सिपाझार स्टेडियामाव दिनैनिफ्राय जागायगोन। बे अर्गें क्लाबनि गेलेगिरि हानजाखौ दैदेनगोन सोगोम बसुमतारीया। बे बिदाय होनाय हाबाफारियाव अर्गें क्लाबनि आफादगिरि रिन्दाव दैमारि, नेहाथारि बिबेन्द्र बसुमतारी, बिनद दैमारि,
डिमाकुसि एफसिनि आफादगिरि लबाराम बर' आरो गोबां फुटबल अनसायारिफ्रा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।